खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो WWE नि सुपारस्टार आरो बारग' रेसलार ग्रेट खाली बिथाङा भारतीय जनता पार्टी BJP दोलोआव हाबबाय दालिप सिंह राणा जायखौ बयबो ग्रेट खाली मुङै मिथियो बिथाङा दिल्लीयाव थानाय BJP नि हेडक्वार्टाराव राज्य सभानि MP अरुण सिंह आरो लकसभानि MP सुनीता दग्गल बिथांमोननि नुजाथिनायाव BJP दोलोआव हाबबाय पान्जाबाव जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि सिगांनो बिथां ग्रेट खालीया BJP दोलोआव हाबदों मख'नो गोनांदि पान्जाबाव बिधानसभा बिसायख'थिया 20 फेब्रुवारियाव जागोन आरो 10 मार्चआव साननाया जागोन 7 फुट 1 इन्सि गोजौनि ग्रेट खाली बिथाङा थांनाय 2006 मायथाइयाव WWE जों कन्ट्रेक्ट साइन खालामदोंमोन बेयाव साइन खालामखांनायनि उनाव बिथाङा WWE जों कन्ट्रेक्ट साइन खालामनाय गिबिसिन भारतनि प्रोफेशनेल रेसलार जानो हादोंमोन बिथाङा रेसलिंआव थांनाय 2007 8 सिजनावबो वर्ल्ड हेवीवेट चेम्पियनशिप देरहासारनो हादोंमन गुवाहाटीनि कालापाहाराव रावबो गैयैखौ खाबु लानानै 60 बोसोर बैसो जानाय आइजो अनु हाजरिकाखौ बुथारनाय दायनिगिरिनि मादाव सानैखौ आसाम पुलिसा हमनो मोनबाय थांनाय साननैसो सिगां जादोंमोन बे बुथारनाय जाथाया 60 बोसोर बैसोनि अनु हाजरिकाया फिसाय थैखांनायनि उनाव मोनसे एपार्टमेन्टआव हारसिङैनो थायोमोन बेखौ खाबु लानानैनो दुथांफोरा हरनि समाव बिथांनि खुगा आखाइ बायदि खाख्रबनानै न'आव थानाय गासै रां आरो सना रुफा खौ लुथिनायजों लोगोसे बिथांखौ बुथारनानै गालांदोंमोन बे जाथायनि उनावनो आसाम पुलिसा गोख्रोङै संदाननाय हाबाखौ मावदोंमोन आरो गोख्रोङै संदाननायनि गेजेरजों बे जाथायाव साबानि आखाइ थानायखौ मिथिनो मोन्दों साबानि मादाव सानैखौ हमनो मोनबाय मुङा बाहारुल इस्लाम आरो रुबिना बेगम गुबुन साथामा गुबुन रायजोआव खारनानै थाहैनायखौ हमजानाय सानैनाव सोंनाय फिननाय लानानै मिथिनो मोन्दों होननानै आसाम पुलिसा फोरमायथिदों आरो खारनानै थानाय दुथांफोरखौ हमनो थाखाय गुबुन रायजोनि पुलिसजोंबो सावरायनाय जाबाय होननानै फोरमायथिदों दि बे लुथिनाय आरो बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिया साब्रैबो हौवाफोर हमजानाय रुबिना बेगमा खारनानै थानाय सासे लुथिग्रानि बिसि गोदानै जोनोम मोननाय फरायसा आफाद बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि सायाव गिबि खेबनि थाखाय BTSनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि बिबुंथि बिथाङा बुंथिदों दि गोदानै जोनोम मोननाय फरायसा आफादा BFF दोलोजों जेबो सोमोन्दो गैया गोदानै जोनोम मोननाय फरायसा आफादखौ ABSUआ बरायनांगौसोमोन होननानैबो बुंथियो बिथां हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंथिदों दि जायनाखि ABSUआ BTR गोरोबथायानो जोबथा गोरोबथा एबा फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ थानाय गोरोबथा खालामनानै फैबाय जायजों आलादा बड'लेण्ड नांला होननानै सुक्ति खालामनानै फैबाय नाथाय गोदानै जोनोम मोननाय फरायसा आफादा आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजोंसो जोनोम मोन्दों बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद अदेबानि ABSUआ गोदान फरायसा आफादखौ बरायनोसो नांगौमोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावो दि आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों आरो बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनो थांखि लानानै जोनोम मोननाय आफादा जेबो दाय मावनाय जायाखै आरो दुलाराय बर' फरायसा आफादा UPPL दोलोनि फरायसा विं हिसाबैसो खामानिफोरखौ मावलांगासिनो दं होननानैबो बुंथिबावो बिथां हाग्रामा महिलारिया बेनि अनगायैबो बुंथिबावदि प्रमद बर'आ ABSUनि स्टाइलावसो BTCखौ सालायगासिनो दङ BTCखौ जेरैबायदि सालायनांगौमोन बेबायदि सालायलांनो हायाखै कमिसन लानानै आदि राननानै खामानिफोरखौ मावदों जेराव 50 लाखनि खामानिब्ला 25 लाखा थिकादारनो आरो 25 लाखा कमिसन लानायखौ मिथिनो मोन्दों होननानैबो बुंथियो बेनि अनगायैबो BTC सरकारा नखर साख्रि होनो रादाय होदोंमोन नाथाय BTCनि 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रि होनो हानायखौबो एंगारनानै होबाय गामि दानख'नायनि थाखाय प्रमद बर' बिथाङा आसाम सरकारनो NOC हरदों होननानैबो बुंथिनायजों लोगोसे सिगांनि समाव DCआ BTCनि खामानिफोराव आखाइ होनो मोन्थाय गैयामोन नाथाय दा BTC सरकारा DCखौ लाफानानैसो खामानिफोरखौ मावो बेजोंनो मिथिनो मोनो BTCआ फिन दिसपुरजों सालायजाफिनबाय होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया गावजों गाव एना-एनि सोंखारिलायबाय थायोब्ला जोंनि इयुन जोलैया जोंनिफ्राय मा सोलोंगोन होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया 20थि BTC गोरोबथा सान 10 फेब्रुवारियाव मैया कंग्रेसनि दैदेनगिरि गर्जन मुसाहारिया BTC गोरोबथा सानाव बाहागो लादोंमोन बे सानाव बाहागो लानानै मुंख्लंफोरनि आथिङाव बिबारजों मान बावनो मोननानै गावखौनो खाफाल गोनां साननानै लादों होननानै फोरमायथियो बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि बर'नि मोनथाम गोरोबथा BAC BTC आरो BTR गोरोबथाखौ राजखान्थिनि फारागथिखौ दोनथ'नानै साफ्रोमबो बर'फोरानो जयै फालिनो नांगौ आरो जोंनि बर'नि बिर जोहोलावफोरखौ मान होनो नांगौ नाथाय जोंनि गेजेराव BAC BTC आरो BTR गोरोबथाखौ लानानै एना-एनि जालायनायखौसो नुनो मोन्दों आरो बेफोर गथ'फोरनि ओंखाम ओंख्रि गेलेनायाव बोराबलायनाय बायदिसो होननानै बुंथियो बिथां गर्जन मुसाहारिया
लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि बिटिआर गोरोबथा जानायनि सिगां एबसुआ मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावफैयोमोन नाथाय बेखौ दा मावासै बेबायदि बिदिन्थि दिन्थियोब्ला बिथांमोनहा बर' हारिखौ दैदेननायनि जेबो जैग' गैया होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे बुंथिबावो दि जोंनि गोसोआ गुवार जानो नांगौ आरो साफ्रोमबो मुंख्लं बिर जोहोलावफोरनोनो मान बावनांगौ नाथाय दिनैनि सानाव जोंनि बिर जोहोलावफोरनि गेजेरावनो बे बिएलटिनि गोरोबथा बे एनडिएफबिनि गोरोबथा बायदि फारागथि खालामनानै गोरोबथा सानफोरखौ फालियैखौसो नुनो मोन्दों बर' हारिनि मोनथाम गोरोबथा बिएसि गोरोबथा बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथाखौ जयैनो फालिनाया गोनांथि मानोना बे मोनथामबो गोरोबथाया जोंनि बर' हारिनि थैजों आरो सेन्टिमेन्टजों सोमोन्दो गोनां जारिमिनारि गोरोबथा बर'नि मोनफ्रोमबो गोरोबथाफोराव दाबि खालामनानै जि मोन्दों बेयाव फारागथि थानो हागौ नाथाय गोरोबथानि थाखाय मुंख्लं जानाय गासैबो बिथांमोनखौनो साफ्रोमबो मान बावनो आरो सिबिनो रोंनांगौ होननानै बुंथि बिथां गर्जन मुसाहारिया अब्लासो जोंनि गेजेराव खौसेथिया फैगोन होननानैबो बुंथिबावो आरो जोंनि गेजेराव बेबायदि एना एनि गावजों गाव सोंखारिलायबाय थायोब्ला जोंनि इयुना जोंनिफ्राय मा सोलोंगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा गोदानै फरायसा आफाद दानायनि सायाव फिन सानफिननो खावलायो बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा बुंथियो दि गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय बुलाय सोलाय जाबाय थायोब्ला जोंनि हारि दानायनि खामानिया 10-20 बोसोर उन जानानै थालांगोन दा बर' फरायसा आफादाव गावस्रा गावस्रि जादों गाबोन सोरबा बर' थुनलाइ आफाद हारिमु आफाद आबोबखौबो बोखावनो नाजागोन जुदि मोनफ्रोमबो आफादा गाव गावनि थांखिखौ बिथा खालामनानै आफादफोरखौ बोखावनानै गोदान आफाद दाबाय थायोब्ला हारिनि बबे आफादा गोख्रों थागोन होननानै बुंथियो बिथाङा राजखान्थियावबो इउपिपिएल बिपिएफ गावस्रालायनायनि थाखाय लोरबां जाबाय गावजों गावनि गेजेराव गावस्रालायनायनि थाखायनो दिनै गुबुना फैनानै जोंखौ सासन खालामफैबाय आरो बे लामाखौ जोंनो होदों होननानै बुंथियो बिथाङा दिनै इउपिपिएल बिपिएफ ज' जानायमोनब्ला गुबुना जोंखौ सासन खालामफैनो मोननाय नङामोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा लोगोसे बुंथिबावदि माहारियारि आफादफोरा खौसे आरो गोथार जानाया गोनांथि जाहाथे हारिनि खामानिफोरखौ मोजाङैनो मावलांनो हायो नाथाय राजखान्थियाव गावस्रालायनाया थाखायो होननानैबो बुंथिबावो बिथाङा बेनि अनगायैबो बुंथिबावदि एबसुनि जायफोर आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा बिथांमोनहा बे समाव गोरोन्थि लामाजों थांगासिनो दङ बिथांमोनखौ सावरायलायनायनि गेजेरजों आरो फोसाबफिनलायनानै हारि दानायनि गोथार लामाजों लाबोफिननो नाजानांगौ आरो जुदि गनायाब्ला बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोजानाव दोननांगौ जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों आरो गोथारै थायो आरो हारिनि खामानिखौ गोख्रोङैनो मावलांनो हायो होननानैबो बुंथिबावो बेनि अनगायैबो दानि बिटिसि सरकारा बिटिसि गोरोबथा सानखौ फालियैखौ लानानै बिथाङा बुंथियो दि बिटिसि गोरोबथानि सायावनो सोनारनानै बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादों बिटिआर गोरोबथाया गोदानै भारतनि संबिजितनि प्रभिजननि गेजेरजों दाजानाय नङा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जि बिटिसि गोरोबथा खालामनाय जादोंमोन बेनि गेजेरजों जि 6 शेड्युल मोननो हादोंमोन बे 6 शेड्युलखौनो बिटिआर गोरोबथा हिसाबै खनसेबाव साइन खालामफिनदों आरो बे 10 फेब्रुवारिखौ 6 शेड्युल फाउन्डेशन डे हिसाबै फालिनो हायो मानोना बड'लेण्ड ओनसोलाव बे 10 फेब्रुवारियावनो 6 शेड्युलखौ गायसनजेननाय जादोंमोन बेनि सायावनो बिटिआर गोरोबथाखौ खालामनाय जादों भारतनि संबिजिराव बिटिआर गोरोबथा जेबो लिरनाय गैया होननानै बुंथिबावो रबिराम नार्जारिया बिटिआर गोरोबथानि मावफुंजायै दफाफोरखौ लानानै फिन सावरायलायफिनदों जायनाखि बिटिआर गोरोबथा जानाया 2 बोसोर बारलांबाय आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरा दासिमबो मावफुंजाजोबाखै बेखौ लानानै फिन सावरायलायफिनदों होननानै फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि बे सावरायलायनायाव नर्थ इस्टनि हम मिनिस्ट्रिनि एडिशनेल सेक्रेटारि पियुष गोयल मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि नर्थ इस्टनि एडभाइजार एके मिश्रा बिथांजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ दुलाराय हारिमु आफाद बर' थुनलाइ आफाद आरो माखासे आफादफोराबो बाहागो लादोंमोन बे सावरायलायनायाव बिटिआर गोरोबथानि दफाफोर जाय दासिमबो मावफुंजायाखै जेरै बिटिआरनि 3.1 दफानि गेजेरजों बिटिआरनि सिमा बारायनाय एबा बिटिआराव गामि सोसननाय बेनि खामानिखौ थाबैनो मावफुंनानै होनो थाखाय सावरायलायदों जायनाखि बाउन्डारि कमिसननि चेयारमेन आशिष कुमार भुटानि बिथांनि टार्म्स एबा समा 31 मार्चआवनो जोबगोन बेनिखायनो बिश्वनाथ सनितपुर गहपुरनि सिमलुगुरिसिम गामिफोरनि लिस्ट होखानायनि सायाव बिथा खालामनानै नटिफिकेशननि गेजेरजों जाहाथे बेफोर खामानिफोरखौ थाबैनो मावफुङो बेनि थाखाय दाबि दैखांनाय जादों आरो 31 मार्च चेयारमेन आशिष कुमार भुटानिनि टार्म्स जोबनायनि सिगांनो जाहाथे कमिसना सरकारनो रिकमेन्डेसन गथायो बेनि सायावबो दाबि दैखांनाय जादों होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ बेनि अनगायैबो बर' लाइमोनफोरखौ स्पेसियेल
ड्राइभनि गेजेरजों जि साख्रियाव थिसननायनि खोथा दंमोन नाथाय बेबो दासिमबो मावफुंजायाखै बेनि थाखाय बिटिआरनि मोनबा जिल्लाफोराव रिक्रुटमेन्ट ट्रेनिंबो होनाय जाखाबाय बेनिखायनो भारत सरकारनि डिफेन्स फोर्स आरो पेरामिलिटारि फोर्सआव थिसननो थाखाय जाहाथे जोंनि ओनसोलाव थाबैनो रिक्रुटमेन्ट रेलि खालामो बेनि थाखाय दाबि दैखांदों रन्जन दैमारि बिथां आरो एक्स एनडिबिनि सोद्रोमाफोरखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय उदां खालामनो दाबि दैखांदों बेनि अनगायैबो जायफोर बिथांमोनहा गुबुन गुबुन जोबथेसालि जेरै भुटाननि जोबथेसालि अरुणाचल प्रदेशनि जोबथेसालिफोराव जोबथेजानानै दं बिथांमोनखौबो उदां खालामनो दाबि खालामदों जायनाखि बिथांमोनहाबो सरकारजों गोजोन गोरोबथा खालामदों गोजोन गोरोबथानि उनाव जाहाथे बयबो उदां अख्राङाव फैनो मोनो आरो अरायनि थाखाय गोजोना फैयो बेनि अनगायैबो कार्बि आंलंनि बर'फोरनो एसटि हिल्स स्टेटास होनो थाखाय दाबि दैखांदों आर्टिकल 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनानै जि डाइरेक्ट फाइनान्सनि खोथा दङ बेखौ थाबैनो पास खालामनो थाखाय मिरुनि फान्डनि गेजेरजों 1,500 कौटि रांनि जि इन्स्टिट्युसन गायसननो गोनां दं बेफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुङो बेनि थाखायबो फिन सावरायलायनाय जादों होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों मणिपुरनि बिधानसभा बिसायख'थिनि अक्ट'खौ फावसयनानै होबाय बिसायख'थि आय'गा मणिपुर रायजोआव बिधानसभा बिसायख'थिया फैगौ 27 फेब्रुवारि आरो 3 मार्चआव जानो गोनांमोन नाथाय 27 फेब्रुवारियाव रबिबार गोलैनायनि थाखाय चार्चनि सार्भिसाव गोहोम गोग्लैगोन होननानै मणिपुरनि गोबां ट्राइबेल हान्जा आरो राजखान्थि दोलोफ्रा बिसायख'थि आय'गनिसिम बिसायख'थिनि अक्ट'खौ फावसयनो थाखाय खावलायदोंमोन बेनि सायावनो बिसायख'थि आय'गा बिथा खालामनानै लोगोसे माखासे पइन्टनि सायावबो बिथा खालामनानै मणिपुर रायजोनि बिधानसभा बिसायख'थिनि अक्ट'खौ फावसयनो थाखाय फोसावबाय गोदानै फोसावजानाय बिसायख'थिनि अक्ट'आ 28 फेब्रुवारि आरो 5 मार्च साननाया 10 मार्चआवनो जागोन गासै मोन 60 बियाबनि थाखाय बिसायख'थि खुंजागोन मोन 60नि मादाव मोन 38 बियाबा गिबि खोलोबाव खुंजागोन आरो मोन 22 बियाबा नैथि खोलोबाव खुंजागोन मख'नो गोनांदि मणिपुर रायजोआव 40% ख्रिस्टान धोरोमारिनि सुबुंफोर धुबरीनि निउघाट ओनसोलाव इभिक्सन ड्राइभ खालामनाय एबा सोरखारनि हायाव थानायनिफ्राय होखारनायखौ लानानै दुंहाव थासारि धुबरीनि निउघाट ओनसोलाव धुबरी पुलिस डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन आरो रेलवे बिफाना होस्रांनाय खामानि मावदोंमोन जेराव दुंहाव थासारि सोमजिदों जाथायनि सायाव धुबरी पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला रेलवे बिफाननि हायाव न' लुनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय रेलवे बिफाना डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशनखौ खावलायदोंमोन बे खावलायनाय बायदियैनो रेलवे बिफाननि हायाव हा आवग्रिनानै न' लुनानै थानाय सुबुंफोरनो नटिसबो हरनाय जादोंमोन आरो होखारनायनि सानसे सिगांबो फैनानै हा आवग्रिनाय सुबुंफोरजों सावरायफैदोंमन जाहाथे होस्रांनाय खामानिखौ गोजोनै मावनो हायो नाथाय होखारनाय सानखालि थागिबि सुबुंफोरा धुबरी पुलिस डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन आरो रेलवे बिफाननि सायाव अन्थाइ खुबैदों मेसिनफोरावबो अन्थाइ खुबैदों जायनि थाखाय पुलिसा होस्रांनाय हाबाखौ दोनथ'नानै गिदिंलांफिननो गोनां जादों उनाव धुबरीनि डिसि आरो एसपिआ फैनानै थासारिखौ सामलायफैफिननो हादों होखारजानाय थागिबिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा थांनाय 60-70 बोसोरनिफ्रायनो बेयाव थाबोदों बेनिखायनो बे हाखौ एंगारा बिनि अनगायैबो बे ओनसोलावनो गोदानै न' लुनानै थाफैनाय गोबां नखरफोर दङ बिथांमोनखौ होखाराखै रेल बिफाननो रां होयोब्लानो गासैबो जाजोबो होननानै फोरमायथियो बिथांमोनहा दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों